खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 जुन 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। आयआ बांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव मोजां गोरोबनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। रांखावरियाव मोजां नङा। धोन खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायाब्ला मोजां। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। गुबुननि थाखाय मानहानि जानांगोन। सांग्रां थानाया गाहाम। हारसिं थानो गोसो जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा हैनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन।
बहाबा थांनो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया बारा मोजां अदेबानि थानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानिखौ मावनो बिबान मोननानै गोसोआ रंजाखांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो गोनां खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। देहाया मोजाङै थागोन। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सोरबा लोगोजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय अदेबानि जिंगाया बांगोन। गोसोखौ दरसि दरसि मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।